लोगोफोर नै जों गिदिं थांनो नागिरदों आजा आं आरो माइकि थाइजौगुरियाव गिदिं थांनो थाइजौगुरियाव आदै मोनथिं थांनो गिदिंनो दसे ओइथिं मानसिफ्रा जिरायना दं आरोना हनै मिनिदों मालाय आहा होनलायदों थांना फैनि फाखसे गोबावसै थाङिया ओंखायनो गिदिंहैनि आरोना नायलांबाय थादो दा देखायनोसै मोनहैबा देखायनोसै थांना फैनि मा जायो फाखसे आरो फैनानै बल गेलेनो थांसै दे होमबा लोगोफोर नै नायलांदो दा मोनहैया दासो दखानखौ मोनदों स्कुल बारदों दासो स्कुलखौ बारदों दासो थांनायखौ देखायगासिनो ब्रा लामाया बेनो आरोना जोंना गामियानो बे इन्दि बागानसो जाबाय माथो इन्दि बिलाइ बागान एम्फौ फिसिनो हागौमोन इन्दि सोर प्रेमा हाब प्रेमायाव अबे फैखोब्रा ओइ प्रेमा खर'सिले थोदसै बेफाल जां र' बोरैबा अ गाबुरनिसो लाखिथ' आरो लयजा हले दखानफ्रा बनसोलै माथो ए बोरै जानांगौ या दखाना बनसो जाला बियो दखाना मिसासै बिसना मोननै दखाना बन नै ओरै थांसै ओरै फैया ओरै थांसै बैहाय लिरनाय दं लालमाटि दहलापारा लालमाटि फाग्ला गिला जान लामायानो दहलापारा लालमाटि र' खाथियाव मोनसे देखाय आं लालमाटि नै दहलापारा लालमाटि बे लामायालाय गिलाजान थांग्रासो थाइजौगुरि गिलाजान बिराद फाग्लालै लेग्रा खल' दं नै कारेन्ट पस्ट गारजोब्बाय माथो औ कारेन्टबो सिगोन होमबा कारेन्ट पस्ट पेक दिया अबे ये लालमाटि दहलापारा गिलाजान जायगा लोगोफोर नै मोनसिगोन बारा गोदोर गैथारला बे डाउनखौ ओंखारनानै एसे आप गाखोनानै लेफ्टआव टार्न लाबानो जाबाय ओरै लेफ्ट साइडथिं